दिनैनिफ्राय जागायबाय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम आरो बेनो जागोन एनडिए सरकारनि जोबथा रांबावजा जथुम आरो आंजों लोगोसे दं इउपिपिएलनि सासे एमएलए जिरन बसुमतारी बिथां आरो बिथांनिफ्राय जोङो बिथांनि बियाबनिफ्राय जों बेसेबां जौगाथाय जादों आरो जौगाथाय जायाखै बेखौ जों मिथिना लागोन सार बे आयदायाव मा बुंगोन सार जिखिजाया बे 5 बोसोरावहाय जों गोबां माखासे खामानि मावनो स्कप मोनदों आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त शर्मा बिथांनि दैदेननाय बे सरकाराव आरो लोगोसेयैनो दिनै जिहेतुके बे 5 बोसोरनि जोबथा मोनसे बाजेट सेसन बेवहाय जों नुनो मोन्दों रायजोपाल बिथांनि बाजेट स्पिचनि गेजेरजों आथिखालाव बे सरकारा मा मा मावदों बेखौ बिथाङा डिटेल्स बेवहाय बेरखांहोदों आरो आं सानदों 100% रायजो राजाफोरनि जे लुबैनाय बेखौथ' जोङो सुफुंजोबनो हाया नाथायब्ला थेवब्लाबो आं सानदों आंनि समस्थियाव जिखिनि मावनो हादों बे मोनसे सेटिसफेक्टरि खामानिखौ आं मावनो हादों आरो जिखिनि आद्रा थाबोबाय हयथ' बियो डेभेलपमेन्टआ जिहेतुके बे अनगयिं प्रसेस बेखौ इयुन समफ्राव मावनायनि जे हाबाफारि थांखि लागोन बेवहाय माने हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो सेटिसफाइड दङ बे 5 बोसोरावहाय जिखिनि मावनो मोन्दों लामा सामाखौ लाफानायजों लोगोसे बाव इडुकेसननि माखासे स्कुल बिल्डिंफोर दङ आरो मेनलि मडेल अंगनबादि सेन्टारफोर लुफुंनाय जादों आरो गोबां बिथिङै जेखिनि हानायखिनि एबा सरकारनिफ्राय जेखिनि आङो मदद मोन्दों बेखौ मावनो नाजादों आरो बेखौ फुलफिल खालामनाय जादों। बेयो जोबथा बाजेट नोंथांमोननि सरकारनि बे बिथिङाव नोंथांनिफ्राय पेकेज बा मायबाफोर आसा खालामथावथाव मोनसे बाजेटाव मोनसे बेवहाय आं बेखौनो बुंनो सानदों लास्ट बाजेट जिहेतु बेयाव प्लेस खालामनाय जाबाय बेवहाय मा मोनगोन मा मोना डिटेल्सबो बुंनाय जायाखै आरो जिहेतुके मडेल कड अफ कन्डाक्टआ बेयो नांनोबो खाथिसै गतिके माबा मोनसे गोदान जोंनि एलेकाफ्राव जौगानायनि हाबाफारिनि थाखाय माबा मोनसे राहा लागोन आं बेखौ बारा मिजिंथियाखै। दा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव नोंथाङा बादायनो थियारि ना? फैबाय थानाय बिसायख'थियाव जिहेतुके बेवहाय पार्टिनि हाइकामान्डनि खोथा थागोन दा पार्टि हाइकामान्डआ जाय बिजाथिखौ बाव फसंनाय जागोन बे बिजाथियासो बेवहाय गेलेगोन थारमाने बे पार्टिनि मोनसे डिसिप्लिन। नोंथाङा माबायदि थियारि? आं सासे बिजाथि हिसाबैथ' बिजाथिफ्रा जायफोर जानो गोसो दं बयबो थियारि जायो नाथायबा आङो आगोलबो होनबाय जे हाइकामान्डनि सायाव बे निर्भर खालायगोन बिथांमोना जेखौनो होगोन जों बेखौनो मानिनानै देग्लाय नोंथांनि बियाबा मा जागोन दोरगोन नामा नोंथाङा? जोंनि बियाबा जेबो बहाय ओरै थोरै जायाखै बरंसो मोनसे सेकुर्ड मोनसे पजिसनावहाय गसाइगाव बियाबा दङ मानो होननानै बुङोब्ला जोंनाव जेबो हाबसनाखै जोंनि थाखानायनिफ्रायसो गोबां बायजो बियावहाय हाबसनदों बेयाव माने फिसासिनबो जादों आरो भटार्सनि बिबांबो खमसिन जादों गतिके मोजां मोनसे बेयाव जागोन। सार एनडिएजों लोगोसे नोंथांनि इउपिपिएलनि थाथिया मा जागोन सार? एनडिए बा इउपिपिएल जोङो मा थासारि जागोन बेखौ जोङो दिनैसिमबो डिसाइड खालायाखै बाव मोनसेल' जे जोङो जिहेतुके मोनसे राजनितिक दल बे दला हारसिङैनो आवगायनायनि जे थांखि थायो बेखौ जों लादों मानो होननानै बुङोब्ला सोरजोंबा एलायन्स जागोन जाया बे उननि बाथ्रासो नाथाय जोङो इउपिपिएल दल हिसाबै हारसिङैनो गेलेनो थाखाय जों थांखि आजावदों इयुन समाव सोरबाफोर जों मिलायनाय जायफोर दोलोफोर दङ नायबा इन्डियाआबो जुदि जोंखौनो मोनसे आसा खालामनानै दंफिनोबा निस्सय बे इन्डियाआवबो थागोन आरो नङाबा जोङो बबेजों थांगोन बे इयुननि समाव खिथागोन नाथाय जोङो मोनसे उदां राजनितिक दल हिसाबै जों हारसिङैनो गेलेनो थाखाय दा आवगायलांगासिनो दं। मानगोनां प्रमद बर' सारा बुंबाय थादों जे आनज्रायबोनायनिफ्राय एनडिएनिफ्राय नों मा बुंगोन नोंथाङा? आनज्रायबोनाय बाथ्राया दिनैसिम फाइनाल जायाखै जों होनदों सम आरो थासारिया बेखौहाय बारा गोबाव गैला हयथ' बे सप्ता खनसे खननैनि गेजेरावनो बे फाइनाल जानो थांगासिनो दं गतिके नोंथांमोना नुबाय थासिगोन फैबाय थानाय समाव मा बुङो।